लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव दिनै खेबसे नुजाफैलायबाय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जों ओंखाम संनो नागिरदों माने सुबुलि इंलिश स्कुल दं आरो जोंनि खाथियाव ओमफ्राय दा इ मास्टरा सोलायसिगोन आरोना सोलायसिगोन बिसोर दा थांसिगोन थांनायनि सिगां जों ओंखाम एसे जाहोहरनो नागिरदों दा अनला ओंख्रि संगोन जोङो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दाउ बेदर खोनादों दाउ बेदर सकासेल' बुरलानि सावनाया दिनै गैला गोबाब गैयालै खारंबारि दङ इखै ओंखाम जानदो ओहो ओं पाक्रास दङ इयाव संनाङा अ नोंसो दामद' सहैथ' सेरलायना सहैना इसानाव बेदर खोनादो बेदर साहा फुदुंदो न' सिङाव ओमफ्राय आरो माबा अनला संगासिनो अनला संदो अनला दासो गोदौगासिनो लाल साले गोबर लाल सा उरानो बाहेरखौ जों जोब्बाय माबा मोसादों नों मा दे खाना जानायनि इन्टारेस्ट आंनो जा रजमिया इनो नोंखौ खालामाखै दे बेदरखौसो खालामदो दाउ खिथु जाग्राफोरा नहाय दाउ खिथु जाग्रा सल'खौ बुरलायनो अनला जाबाय ने मोनबायानो अनला संग्रा नायखि दं ना एवदो इयाय ना दे दंबायो ना दं दाउ बेदर थास' चाटनि बेदर वाव टेस्टिथार जाखादों बे ओंखाम जानो खायसेथार रायजोफ्रानो ओंखाम जाबायानो मालाय सार गोदोरायनो जोंनिया माम जाबायना माम जाबाय नों आंनिया नै केमेराया बारा मोजां नुवा नै मबाइल गैला ओंखाम जाबाय अनला ओंख्रि सार गोथाव जादों ना मा होनोलै हिन्दीनि बानलुखौ इनावनो लानांगोन इबायदि गोसाबा जायजों खामोन दे एसेल' होग्रो जाथ'बाय लाइन गैयाना बे नोंसोरखौ ओंखाम ओंख्रिखौल' साफायगोन आं नांगौ